मा जिबनलै बेलाय जानो लोंनो खुब गैला खान्थि गैला दुखु बिराद दुखु जानानै दं लोगोफोर। मालायफ्रा फेसबुकाव सोरबा 20,000 सोरबा 30,000 मोनो कपि खालामनानै जों बायसाया जिनि होबाबो मोना मा कारनाव मा जाखो मा खाफाल लाना फैखो जों जिबनाव दुखु जोबोर रागा ना जोंनि खाफालानो बिदिनोसै रखरा। नोंथांमोना हाजासे शेयार खालामना नोंथांमोना हाजासे शेयार खालामना हो नै बिथांखौ दावगा होथारदो। न'खरा बिराद बेया अबस्थायाव दङ जोंनिया ओरैनोबा जानो लोंनोबो फैसा गैला बायनो सबजि बायनो फैसा गैला मा जाबावनांगोन नै जिबनाव टेनसनावनो आं जग्रबलायबाय लोगोफोर मा जाबावगोन साला भिउजबो फाया मुं फाया मालायफोरनियासो मालाय भाइरेल जागासिनो थायो आरो इनस्टेलमेन्ट मोनदोंबाबो इमान दिन रिभिउ जाना थाबाय मा कारनाव जोंनो फेसबुकआ मानो हेगारना होआखै दाबो रिभिउनिफ्राय मालायफोरासो मालाय मोनगासिनो क्र'क क्र'क कपि पेस्ट खालामनायबाबो जों मानो मोनाखै मा खाफाल लाना फैखो जों हे इसोर प्रभु जोंखौ नायफिनहरथारदो। मोदै गलायलांबाय आंनिया लोगोफोर आंखौ नायफिनहरदो अनदो अनथारदोलै बे जोनोमाव ओरैनो दिन थांसिगोन नामा आंहा अनदो लोगोफोर अनथारदो नङाबा एन्जर मुलिखौनो लायनोसै दखाननिफ्राय अनथारदो।